आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो मोजाङै दं आंनि गोसो आरो खनसेबाव आंनि गोसो गोरबोसिंनिफ्राय मागोनि गोजोन हामलायनाय खनसे बावहरनाय थाबावबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं दायो मागोनि भिडिअ लाबोदोंमोन मागोआव जा नेम खालायो बेखौ एसे एनै नेम खालायनानै नोंथांमोननो खिन्थालांनो नागिरदों बेखिनिखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो भिडिअखौ Silabra.
last minute biar aku lain itu lari biar aku lain itu lari sampai dah teleponnya jebak teleponnya lari lari này làm xong cái này á là kasih motor để cũng như một cái Magenina bieu gaben dai sai kanan दोनबाय ना खि खर' ना मरला नैबे मा नाम बेयो गाबोन जानोसै बेखौ Betul serandeng. Kita ada tadi kan, pembalas ya. Terkasih. Tak sampai. Hah? Yeah.
भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामना होदो जोबजासे नायनायनि थाखाय थैंक यू